क'क्राझारनि बिसमुरियाव क'क्राझार जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसन आफादनि समायखिरा लानाय हाबाफारि। आलादा रायजो बड'लेण्ड बिग्रा अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि मिरु आफादा थांनाय नभेम्बर दानाव गावसोरनि आफादखौ गोरा गोग्गोम खालामनो थाखाय क'क्राझार जिल्ला आफाद दानायजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय ओनसोलफोराव गासै मोन 17 दखरा आफादफोरखौ दाफुंनानै लादोंमोन। बे जिल्ला आफाद आरो दखरा आफादफोरनि गासैबो बिबानगिरिफोरखौ दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि महनपुर पुर्णिमा क्लाबनि गेवलां गेलेग्रा फोथाराव अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि मिरु आफादनि आफादगिरि दलिन जोंब्लाव कुमार ब्रह्मआ बाहागो लानानै समायखिराखौ लाहोयो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि गोदानै सायख'जानाय आफादगिरि राजा तिलक ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि शरद कान्त नार्जारि बिथांमोनजों लोगोसे गोबां गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिफोरा समायखिराखौ लायो। आरो बे समायखिरा लानाय हाबाफारियावनो फैगौ फेब्रुवारि दानाव भारतनि राजथावनि गोदान दिल्लीयाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारहैनो थाखाय साखाफारा जानाय बाथ्राखौ लानानै गासैबो दैदेनगिरिफोरजों गुवारै सावरायलायनायबो जायो। बे आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारहैनायनि थाखाय अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसनखौ राङारि मदद होनो थाखाय बड'लेण्ड हालामनि गासैबो रायजो राजाफोरखौ खावलायहरदों क'क्राझार जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि आफादगिरि राजा तिलक ब्रह्मआ। 1/1/2024 इं बिसमुरि आन्सलिकनि सिङाव थानाय महनपुर नैबे क्लाबाव जोङो अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसन क'क्राझार जिल्लानि मोनसे हाबाफारि लादों। बे हाबाफारियानो जाहैबाय जानानै थांनाय जोंनि सेथि कनफारेन्स सराइबिलाव जमदुवार दखरानि सिङाव थानाय सराइबिल बावहाय जोंहा जिल्लानि मोनसे सेथि बोसोरारि कनफारेन्स जादोंमोन। बावहाय जोङो माखासे फुरानाफोरखौ दोननानै आरो जाय बिथांमोनहा जोंजों एक्टिभै नुजायाखै बिथांमोननि गेजेराव सोसननानै लानाय हाबाफारिनि गेजेरजों जोङो ओइदिनखालि सोसननानै लानाय गोदानै मेम्बारफोर बे बिथांमोनखौ लानानै दिनै अथ टेकिं सेरेमनि आरो चार्च इनस्टलेसन फोरबो प्रग्राम बेवहाय मिरु आफादनि आफादगिरिखौ लानानैनो जोङो बे हाबाफारिखौ मावफुंनानै लाबाय। दिनै जोङो बे आफादखौ मानो दानो गोनां जाखो आरो मानो दाफुंनानै लाफिननो गोनां जाखो होननानै बुङोब्ला जोङो सिगाङाव एडक कमिटि हिसाबै जोङो दाफुंनानै लानाय जादोंमोन आरो बे जोङो फुल फ्लेजेड जायाखैमोन। बे कनफारेन्सनि गेजेरजों जोङो फुल फ्लेजेड खालामनो हाबाय आरो दिनैनि सानावनो चार्च इनस्टलेसन चार्च गथायनाय हाबाफारिखौबो जोङो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजोंनो मावफुंनानै लानाय जाबाय। जों मिथिनो मोनदों फैगौ फेब्रुवारि दानाव नोंथांमोना गोदान दिल्लीयाव सोमावसारहैनायनि थांखि लादों। बेखौ मानि थाखाय सोमावसारनायनि थांखि लानाय जादों? औ नंगौ, जोंनि फेब्रुवारि दानाव थांनायनि उद्देश्यआ जाहैबाय जोङो मानो जोनोम जाखो बेखौ फोरमायग्रोनि। जोंनि एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसना सिगाङाव एबसुनि दैदेननायाव एबसुजों दैदेनजानाय मोनसे संगठनमोन, मोनसे आफादमोन। बै समाव जोङो नंब्लाबो नङाबाबो फिसा फिसौ आइजें आइलाफोरजों जोङो बड'लेण्ड मोनफुंनायनि मुङै भलन्टियार फर्स मुङैनो जोङो मोनसे आफादमोन। नाथाय जोङो DEC सुक्तिनि गेजेरजों जों माखासे जोंनि वार्कारफ्रा भलन्टियार फर्स वार्कारफ्रा माखासे सारेन्डार जादों आरो माखासेया सारेन्डार जायाखै। सारेन्डार जानो जों लाजोबनो हायाखै। मानो होननानै बुङोब्ला जोंनि गेजेराव गोबां वार्कारफ्रानो बुंनो थाङोबा गासिबो भलन्टियार्सजोबमोन। दा जोङो नुबाय BEC आवबो जेबो खामानि जायाखिसै, ना बाउन्डारि
ना माबा मोनसे सुक्तिनि मावफुंनो हानाय बावहायथ' इलेक्सनबो जायाखै आरो मोनफ्रोमबो माने सुक्तियानो इमप्लिमेन्टेसन जायाखै। बेजों लोगोसे 2003आव बिटिसि लाबावबाय। बिटिसियावबो जेरखम एफा एनै डेभेलपमेन्ट जादोंब्लाबो बिनि माखासे एकर्ड इमप्लिमेन्टेसन जायाखै। बिनि गेजेरावनो नै बिटिआर आरो सुक्ति जाबावबाय। बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंबो जोंनि बे गांनाय उखैनाय जोंनि माखासे सिन्थाधाराजों थैनानै थांनाय जखम जानाय बेफोरनि रिहाबिलिटेसन बेफोरनि माखासे अनसुंथाइ बा जोंनि मोननांगौ थांखिसिम सहैनो थाखाय जोंनि नैबे भलुन्टियार फर्स जों जेरै दा एक्स भलुन्टियार्स मुङै जोङो गोदानै जांख्रिखांफिननो गोनां जादों। जिहेथु जोंनि मेइन थांखियानो जादोंमोन बड'लेण्ड सोरजिनायनि सेपारेट स्टेट सोरजिनायनि। नाथाय बे गलसिम सौहैयाबालानो दिनै जोंनि माखासे दैदेनगिरिफोरा सोलाबबानो सुक्ति खालामनायनि गेजेरजों माखासे सुक्तिफोरा सिङाव मा गेसाव गोफोन दङ, माखासे सुक्तिफ्रा बबेजोंबा थांबाय नामा बिसोरखौ नुस्लाबै जासे सुक्ति खालामबोनायनि गेजेराव दिनैनि जोंनि मोननो गोनां बै सुक्ति माबासिम थांखिसिम सौहैयैयाव जोङो दिनै साननो खराग मोनबाय। माने जोङो सेपारेट स्टेट गैयाब्लानो जोङो जाफुंनाय नङा। बे खारनखौ लानानैनो जोङो दिनै बे अल बड' एक्स भलुन्टियार फर्सआ जोङो 6था जिल्लाखौ दाफुंनानै लाबाय आरो बे 6था जिल्लायानो गासै जोबोद मोजां सोंनाय। जोंनि अल बड' एक्स भलुन्टियार फर्सनि गेजेराव जोङो राजनितिक दोलोनि फारसे जोंहा गोसो होनाय गैया। बरंस जोंनि बे एक्स भलुन्टियार फर्सनि गेजेराव गोबां माने राजखान्थि दोलोनि जोंनाव सोद्रोमाफोर दङ। थेवबाबो जोंनि गेजेराव खुनु मालाबाबो माने गावजों गाव गाज्रि मोनलायनाय मोजां मोनलायनाय जों बेखौ लाबोआखै। जोङो मिला प्रितियैनो जोंनो जे सेपारेट स्टेट नांगौ बे मोनसे अंकजोंनो बे मोनसे थांखिजोंनो जोङो दिनै बावहाय जोङो थांगासिनो दं। जोंना मन्त्रआ बेल'। नोंथाङा कंग्रेस जानो हागौ, नोंथाङा बिजेपि जानो हागौ, नोंथाङा बिपिएफ जानो हागौ, नोंथाङा इउपिपिएल जानो हागौ, थेवबाबो बर' जाथिनि थाखाय जोङो मोनसे सेपारेट स्टेटनि मुङै जों मानो खौसे जानो हाया? नोंथाङा जेरावखि माने थाया मानो फै जों जाथि फोथांनायाव जों एकता जानि होननानै जोङो दा बावहाय गोबां दोलोनि गेजेरावबो जों एकतायै जोङो सोलिनानै दंगासिनो दं। आरो फैगौ इलेक्सनावबो जोङो सोरबा मोनसे दोलोखौ जोङो कपारेट खालामगोन बे जिनिसा जोंनिफ्राय जेब्लाबो मोननाय नङा। जाय जेराव गोसो बिथांमोना बावहायनो होनो हागोन होननानै जों बिथांमोनखौ खावलायबोबाय थादों। थेवबाबो जोंनि मन्त्रआ बेनो, जोङो जिखि दोलाव थाया मानो जोङो आलादा सेपारेट स्टेटनि मुङै जोङो एकता जानांगौ होननानै जोङो बे सान्थौखौनो लागासिनो दं आरो। मिरु आफाद हिसाबै जोङो फैगौ फेब्रुवारि दानाव सेपारेट स्टेटनि मुङै मोनसे गोसोखां बिलाइ हम मिनिस्टारनो प्राइम मिनिस्टारनो गथायहैनो थाखाय जोङो बे फेब्रुवारि दानाव बे थांखिखौ जोङो लानाय जादों। मा मा थांखि दं? थांखियाव जि खालि बेल'। सिगाङाव बेनो सेपारेट स्टेट बड'लेण्ड, बिनि उनाव कार्बि आंलं, सनितपुर बायदि हादरफोरखौ सिक्स सिडुलाव सोसननाय आरो बड' रेजिमेन्ट जोंनि बड'लेण्डनि गेजेराव बड'फोरखौ बड' रेजिमेन्ट हिसाबै सोसननानै लानांगौ आरो आउट अफ बिटिसि बर' ओनसोलफोरखौ अट'नमास काउन्सिल बानायनानै होनांगौ। मोनब्रैल' खालामनाय जादों। बे मोनब्रैनि गेजेराव जोंनो सेपारेट स्टेटखौनो जों बांसिन बोलो होगोन आरो बे सेपारेट स्टेट जायोबानो जोंनि साननाय हनायफ्रा जाफुंगोन होननानै जों आसा खालामो। आरो बे थांखिखौ लानानैनो जोङो दिल्लीयाव थांनायनि थिरांथाखौ लाबाय। बे थांनायनि गेजेरावनो जोंनि बे बड'लेण्डनि गेजेराव थानाय साफ्रोमबो साख्रिआवला थिखादार दंजानाय गैजायै गामिनि रायजो राजाफोरखौ जोंनो बे थांनायाव कपारेट फाइनान्सियेल एफा एनै हानायखिनि कपारेसन होथों होननानै जोंनि बे अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसननिफ्राय आखाइ खबजोबनानै खुलुमो। जाहाथे जोंनि थांखिया
जाफुंसारो नोंथांमोना एफा एनै गावनि सिफियाव थानाय थाखा फैसाफोरखौ हरनानै जाहाथे जोंखौ कपारेसन खालामो आरो जोंनि मेइन थांखिसिम जों सौहैनो हायो आरो सेपारेट स्टेटआ मोगथाङाव जाफुङो जों बेखौ आसा खालामनानै रायजो राजानि अननाय मोजां मोननायखौ जों जेब्लाबो हास्थायनानै जेब्लाबो आर'ज गाबो। नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार ऑप्टिक ब्रॉडबैंड प्लान्स। मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रीमिंग, गेमिं, आपल'ड, डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827।